बेसेबांसो मोनखो बुरस्टायाव दे बिगा बेसे गायगोन एबारलाय माइखौ बिगा बेसे गायगोन फंबाय एबार बोसोराव बिगा बेसे गायगोन माइखौ बिगाथाम एसे गोजान गोजान थानानै माबा थांनाय जाम बिगा Adam naize Tawon सहरनि सिख्लाखौ गामि ओनसोलाव थाग्रायासो लैयारि हाबा हुखायाव आखा फाखा Adam naize Lama lama dan
Langnya kada langnya. Langnya sudah langnya. Fitikri mau warna dena. Boria. Yolai. Naglau. Nagorsi. Fंबाय आलि खोयो नामा? दे बबे बिलोआव साहैनो सेनखौ? बबे बिलोआव? गुरस्तायाव? बान्दो थेनायाव दे फंबाय बिगाबेसे गायगोन एबारलाय माइखौ? बिगाबेसे गायगोन? बिगाबा फंबाय एबार बोसोराव बिगाबेसे गायगोन माइखौ? बिगाथामल'सो बिगाथाम बेनो जायो दे बोसोरसेयाव आराम फिथेयो दे मोजां बिबार सारो नोंखौ सोरबा लांफैसि मोनो गोसोआ आंनि हांखुर जायो थाङा मैयाव थाङा हिनजाव लानांगौआ गोरलै नङा मैयाव थाङा हिनजाव लानांगौआ गोरलै नङा लाब्लाबो जाला लायाबाबोसो जाला बेखार जिउआव जेबो गैला नोंबोसो आंखौ नेबाय थानो हाला फानबारि बाजारनि गोसोआ आंनि खराद्राय जाबायलै बिसिना थाबायनाया लासै थाद'नोसैलाय आंनि साइकेलाव
dòng khải lại đường sikiri bahenai lagu sapa sapa zeh lau lafanan Sehelau lapanan Pitorau somaina Mapa sikiri bahenai Legeau sapa Sehelau lapanai Nai hor honei Puja dewal jana tanglai de Mobile screen now मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गालायनाय नों रजेनि जादौ महर दं मा दं नों रजेया दं मैगं खादा लालायनाय हावै सेन्देल गालायनाय नों रजेनि जादौ दं Hela Muria.